दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनो फैदेरनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। उद्देश्यआ बेनो जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदानै सरकार दानायनि मोनसे अथ टेकिं सेरेमनि। दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गोदान सरकार दानायनि सिगां बा अथ टेकिं सेरेमनिनि सिगां जोंहा दायित्व दङ बड'फाखौ सिगां सन्मान होग्रोनाय। आरो जोङो बयबो बुजिगौ बड'फाया सोरमोन आरो जोङो बेखायनो बड'फाखौ सिबिनाय एबा खुलुमनाया बा मान होनाया बा सन्मान होनाया जोंनि गिबि थांखि। बेखौ सन्मान होखांनायनि उनावसो जोङो देबरगावआव बड'लेण्ड मार्टार्सनि समितियाव आरोबाव बिबार बावहैबावगोन। बेनि उनाव जोङो सेक्रेटारियेटआव माने अथ टेकिं लागोन। दा जोङो हाबाफारि बायदियै जोङो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंखांबाय। दा जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिसिनि गासै रायजो राजाफोरा दिनै गासिबो जाथि जनगोष्ठीया दिनैनि बे अथ टेकिं सेरेमनि आरो बड'फाखौ बिबार बावनाय हाबाफारि आरो लोगोसे देबरगावनि बड'लेण्ड मार्टार्स समितियाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ गासिबो बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। आरो बिनि दसे उनावनो अथ टेकिं सेरेमनिया जासिगोन। दा बेखायनो आङो बिपिएफ दलनि जानानै बा बिपिएफ हान्जानि जानानै गासिबो रायजो राजा आरो जोंनि गासै इलेक्टेड एमसिएलए बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय। दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बेखिनिखौनो आङो बुंबाय। बेवहाय बर'निल' बुंबाय, बाखि बैयाव असमियानो बुंगोन। जोब्बाय।